फिसाया मेनि 10 थारिखआव बियो बिहामजोआ पयजन होनानै माबा स्ल' पयजन होदों आरो बेनो माने बेखौ मोनजानानै बियो जै दिन मोनजादों ओइदिनखालि बेदराव होदोंनो बियो जानानै बे गोबादों ओमफ्राय बियो गेस जादों खर' गिदिंदों बिराद गोबाबाय गोबानानै ओमफ्राय दाना बियो फार्मासिनि मुलि जाहोफैदोंनो बे मा फार्मासिनि मुलि जाहोदों गेसनि मुलि होनना बुंदों। गावनि हिन्जावानो गावनि हौवाखौ मुलि दौनानै बुथारदों नंगौ ओंखामाव ना मबा होदोंमोननो मुलिखौ गावनि हिन्जावा गावनि हौवाखौ थैनो थाखाय बिस मुलि होदोंमोन दा हौवाया बेखौ जानानै गोबानाय जानानै खर' गिदिंनाय जानानै हौवाया बे बुहुमखौ गारनानै नागारलांबाय नंगौ ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय सासे बर' हौवाखौ गुबुन जाथिनि हिन्जावनो माने बर' नङा हिन्जावा गुबुन जाथि ओमफ्राय बे हिन्जावा बे गावनि हौवाखौनो मुलि दौनानै बोरै बुथारखो मानि थाखाय बुथारखो नोंथांमोना नायनानै ला बे बुथार जाजानायनि बिमाया दिनै गाबै गाबै जास्टिस नागिरदों बे हिन्जावा माने न'बो गैलानो खारखोमालांबाय बबेयावबा हौवाखौ बुथारनानै दा नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय बबे डिस्ट्रिक्टआव जानाय जाथाया बोरै जानाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बुजि मोनगोन नोंथांमोननि सेराव आं बेखौनो आपडेट लानानै फैदों। एक्सुवेलि जोंनि नै अखमाव मा जाबाय थाखो आं मिथिला बर'बाबो हारसाबाबो नै जोंनि नैबे बोसोराव आं बिराद मानसि थैनाय खोनादों सोरखौबा बुथारनाय खोनादों सोरखौबा गावनि हिन्जाव हौवायानो बुथारनाय खोनादों बिब' बिनानावफोरखौनो जिनाहारि खालामनाय माबानाय बेफोरबायदि आं गोबां खोनागासिनो बे नैबे बोसोराव बांद्राय खोनाद्रायदों आरोना बे बोसोरावल' नङा जोङो सानफ्रामबो बेफोरबायदिखौ दा जाथायफोरखौ जों खोनानो मोनबाय थादों मा जाखो मानसिफोरा मा आखुवा माने जेमान मानसिनि गोसोआ सोलायलांदों जेमान बोसोरा गिदिंलांदों मानसिनि गोसोआव बेफोरबायदिनो सोलायलांगासिनो आरोना नाथाय मोजां लामाथि सोलोङाखै गाज्रि लामाथिसो सोलोंलांगासिनो बोसोरा थांदों आरो फैदों मानसिनि गोसोआबो ओरैबायदि गाज्रि आखुनि जाबोदों दिनैनि समाव माने मा बुंबावगोन दाना नोंथांमोना ओरैबायदि मानसिफोरा अननाय होननाय गैला दै लोगोफोर अन्थाइजों बिखासजों जाबाय नामा मानसिफोरा रावखौबो राव सिनायलायला रावखौबो राव अननो गोसो गैला जायखौ जे खालामनांगौ बेखौनो खालामनो हायो गिनाय गैला लाजिनाय गैला मानसिफोरा ओरैबायदि दुखुनांथाव माने नोंथांमोना दा बेखौ मा बुंनो सानो दा बे जाथायखौ लानानै नोंथांमोना कमेन्ट खालामनो बुंहर बे हिन्जावखौ नोंथांमोना मा बुंनो सानो सोरबा सोरबा कमेन्टआव राहरदों डाइरेक्ट बुथारनांगौ बे हिन्जावखौबो होननानै दा आंहा गुबुननि लाइफआव जेबो बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोननि कमेन्टखौनो नायनोसै दा नै गुवाहाटियावबोथ' नोंथांमोना खोनाखादोंमोन हारसा हौवाजों सासे बर' हिन्जावा बुथार जाजानाय सोरबा सोरबा हिन्जावफोरा बुंदों दा बेखौ नोंथांमोना बुंबाय सेंग्राफोरा हारसा हौवाखौ लानानै बा बिहारि सेंग्राखौ लानानै बर' हिन्जाव बुथार जाबाय दा बर' सेंग्राफोरा बे गुबुन जाथिखौ लानानै जे गुबुन जाथिनि हिन्जावा सासे बर' सेंग्राखौ बुथारदों दा बेखौ नोंथांमोना मा बुंनो सानो होननानै गोबां सिख्लाफोरा कमेन्ट खालामनो गोहो मोनदों आरोना दा बाथ्राया बिदि नङा जोंनि बर' हारियाबो माने मोजाङै थानांगौ मानो होनब्ला गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौसो बांसिन नायो जेन आथिं सिङाव गादबनो लुगैयो बर' हारिखौ मुगैनो लुगैयो खिन्थु जोंनि बर' हारिजों मालाबाबो हाया आरो जोङो बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा जुदि गुबुन हारिजों जुलि जायोब्ला जोङो मालाबा समाव जेननोबो हागौ बर' हारिया गुबुन हारिजों जुदि थांबाय थायोब्ला बेनिखायनो जोंनि बर' हारिखौ नागारनानै जोंनि बर' हारिनि सिख्ला सेंग्राफोरा गुबुन हारिखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो नाङा बेयो गनायथाव नङा होननानै आङो नोंथांमोनखौ खावलायनो सानो ना लोगोफोर दा आं बारा बाथ्रा बुंला नैबे जाथायखौ जों नायग्रोना लानोसै हौवाखौनो बोरै बुथारखो जों बेखौ नायग्रोना लानोसै दे स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामनानै फोरमायहरलाय लोगोफोर थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा तेजपुर गासिखौबो बरायहरबाय दिनै बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों फोरमायहरलायदो दे नायग्रोना ला भिडिअखौ दान्दिसे सासे गार्जेन जानानै आं राकेश ब्रह्मनि बिमामोन माने आंनि फिसाया मेनि 10 थारिखआव बियो बिहामजोआ पयजन होनानै माबा स्ल' पयजन होदों आरो बेनो माने बेखौ मोनजानानै बियो जै दिन मोनजादों ओइदिनखालि बेदराव होदोंनो बियो जानानै बे गोबादों ओमफ्राय बियो गेस जादों खर' गिदिंदों बिराद गोबाबाय गोबानानै ओमफ्राय दाना बियो फार्मासिनि मुलि जाहोफैदोंनो बे मा फार्मासिनि मुलि जाहोदों गेसनि मुलि होनना बुंदों ओमफ्राय गेसनि मुलियाव मा गेसनि मुलि बेखौ सोंनायाव गाव होनदों बे माबायाव एमआरएमाव लांबा नोंनाव खबर दं नामा होननानै सोंदों आरो डक्टरा खबर दं नामा होनबाय आं मिथिला मामोन जायखिया आं मिथिया
ओमफ्राय फिसालाया होनबाय माबा बिदै बादिबो ओरै खेबफ्रुनानैबो जाहोदों बियो बे खोथाखौ होनदों आरो ओमफ्राय नोङो होमबा नों डक्टरनाव थांदोंना थाङाखै होनबाय थांदों थांनाया आंखौ माबायाव सेलेन होदों ओंखाम जानो हायैनि ओमफ्राय ब्लाड टेस्ट खालामाखै ओरैनो बेखौ सादारन डक्टरनाव लांनानै बिदिनो गेलेनानै बिनि खुगाया किडनि लान्स खामलोजोब्बाय खामलोखांनानै दाना मा जाबाय आं फन हरबा बे सेसे फ'फ' हांखौनो मोनखाला हांखौनो मोनला होमबा र' आं दा थांगोन होननानै दा थांगोन होननानै बुंनानै आं सफैसोबनोबो हायाखिसै 16 थारिखआव फैबाय आं मेनि 16 थारिखआव फैबा ओमफ्राय दाना होमबालाय केलसियाम भिटामिनसो खम जादोंदां बाबा होननानै जानो होनबाय आं होमबालाय र' आं दा बेरेमोदै लाबोगोन बेरेमोदै फुनबाबो एसे गायो होननानै लानानैबो फैबाय आं हानि बेरेमोदै लानानै फैनानै ओमफ्राय दाना होनबाय आंना फिसालाया होनबाय राकेशआ साइनि नै बिमाया माबा हानि बेरेमोदै लाबोदों होनबाय नाङा दंखायो जोंनावनो बेयो होनना होनबाय ओमफ्राय दाना होनबालाय दे दंखायोबा आं लांफिनसै होननानै लांबाय आरो ओमफ्राय बे थाबाय थानानै ओमफ्राय दाना फनखौ ओइदिनखालि मोनलायबाय आङो बोरैबा बे गाव फन लानानै थादों आरो होमबाबो बियो हाङा गैखाला सेसे फ'फ' सेसे बेद्रायजोबखाबाय आरो ओमफ्राय आरो ओइदिनखालि फैबावबाय आं 17 थारिख खालि 17 थारिख फैखालिबो माने बै खामसालियावनो जिरायदों खामसालियाव जिरायनानै बे हांखौ गोलाव आं थानाय नंला होननानै आखाइजोंसो ओरै थांसिगोन आं आयै थांसिगोन होनबाय थाबाय आरो बे आखाइजों आरो माने आवाजआनो गैखाला ओमफ्राय दाना होनबाय हाब नों आंनि फिसालाखौ नों मुलि होनानै बुथारनानै जानो नागिरनानै नों बेबायदि मानसिखौ लेले दोनबाय नों मानो बिदि खालामखो होननानै आङो बेखौ मा होनो नोंखौ जुदि आंनि फिसाया थैनांगौबा डेड बडि जानांगौबा आंबो नोंखौ बुथारगोन बिदि होननानै सेन्देल खुबाय आं सेन्देल खुनायाव बियो आंखौबो बै लावथि बै माबा दै हग्राखौ बुनो होननानै लानानै फैबाय आरो बुनो होननानै लानानै फैनायाव आरो आंखौ बे खाथियाव माबा सिसि केमेराजों माबा खालामबावबाय भिडिअ रेकर्ड खालामबावबाय आरो नों आंखौ भिडिअ रेकर्डसो खालामदों नोङो होननानै आंनि आखायाव मना दङ रिदि रिदां ओमफ्राय दाना बे ओंखाम संग्रायावनो जों नारा नाथा बिराद जाबाय बेनिफ्राय मोना 15-20 मिनिट गारमा खदै रानखांजोब्बाय आं मोना ओमफ्राय दाना बेखौ आं आखायाव अरदों आरो आखायाव अरना होदों ओमफ्राय दाना बिदि जाबाय जानानै ओइदिनखालिनो आं बे फिसालाखौ लानानै थांबाय आरो बे सासे बाराथिया लानानै थांबाय 108खौथ' बिबाबो मोनखायाखिसै नालाय ओमफ्राय दाना नै जोंखौ बेबायदि खान्द' खालामबाय ओमफ्राय बियो बे बिदानि गारि आंनि फिसाला सासेनि गारिजों बे थांफादों आरो माबायाव लवार आसामाव थांफानानै आंनावथ' फैसाबो गैखाया आंनाव माथ्र' 4,000ल' दंमोन बेखौ आं एटिएमाव बख'दों बेजोंनो आङो खावसे नायबाय खावसे माबानानै आङो बाहाय ट्रिटमेन्टखौ लादों आरो ओमफ्राय गावो बियो एखेरायैनो 9,000 10,000खौ होदों आरो फनपेजों न'निफ्रायनो हरदों न'निफ्रायनो सोयै हरदों ओमफ्राय होमबाबो बे पेसेन्टखौ नायनानै बेर खाथियाव थांसै नों गैला नों थैसिगोन होनसै थैसिगोन होनबाथाय बेमारिया एखेबारे औ बिदि होननानै सानथाम थांदों सानथामबो नोंना लास्ट किडनिया बेनो लास्ट ओमफ्राय नोंनि लेबारा गैला नों बावनो थैखासिगोन होनसै आयै आं थैनोसैनो होनबाय सोर खिथाया आफा होनसै होनबा साइनियानो होनलांथारबाय होनबाय बे साइनिया नोंखौ थैजानो लुगैखानानै होखानाय बुस्थुआ नोंखौ बोरै सुखियाव दोननो होनना बुंबाय बेथ' नोंनि थाखाय मोदै गवाखै आफा नों दैज' खालाम दैज' था होनना बुंबाय आं आयै आंखौ बासायदो आयै आंखौ बासायदो जा दं थाखा फैसा नोंनो लाजोब आयै होनबाय आफा आं फैसाखौ नाङा आंनो फैसाखौ नाङा आं नोंखौनो बासायगोन होनना बुंबाय आं बिदि औ आंना फिसालाया होनबाय आरो बे लवार आसामावनो अक्सिजेन लानायावनो होनबाय आरो नोंनो लाजोब आयै होनबाय आं नोंनि फैसाखौ लानानै आं गोजोना आफा नोंखौनो आं नोंनि बे फैसाजोंनो आं ट्रिटमेन्ट लागोन होनना बुंबाय आं ओमफ्राय दाना होनबाबो बियो फिसाइखौ माबा खालामा गुरुत्थ' खालामा बियो मबाइलखौ सुइस अफ लायो बियो ओरैबायदि खालामबाय गैया बे गैया ओमफ्राय थांनोसै केमेरा खेबनानै फैनोसै बे माबाखौ हस्पिटालखौ खेबनानै फैनोसै नै आं एथ' टाइमाव थांदोंमोन होननानै बेखौ माबा खालामनांगौ होनसैलाय साइनिपाल औ साइनिपाला दिनै फिसाइनो जाग्रा बेसादाव जिहेतु मुलि दौदों होननानै बुंदों मा प्रुफ दं नोंसिनाव प्रुफा माने आंनि फिसालायानो देख बेखौ गावनि खुगाजोंनो थन्न' होलांखाबाय मुलि होदों आयै आंखौ बियो
आरो आं साननै सिगांबो बियो अन्थाइ माबा बथल गोबाय ना मा जायोबानो मेखे मेखे मोनो आयै आङो। ओमफ्राय बे होनसै साइनि ओंख्रियाव मानो बिदि मोनजादों होना होमबा बे होनसै जाम्बा बायदि मा होनो नङालै जाम्बा बिदि होनो जाहैदों बे। बेखौबो बे गावनि खुगाजोंनो होनलांदों आरो जों बेखौ रेकर्डजों लानो मोनाखै आरो। खिन्थु नैबे IC आव थानाय समाव बेखौ गाव मा मोनजादों मा मोनजाया आंनि सिगाङावबो होनलांजोबदों। आं बे समाव रेकर्डजोंबो लानो रोङा जेबो रोङा। बे जुदि गावनि फिसायखौ अनथारदोंबा मानो मबाइल सुइस अफ खालामना लाखो बे? आरो मानो बियो गावबुरासो लानानै बातारमारियाव क्लाबाव मिटिं जाहैबाय बियो। बे मिटिंखौ गावबुराया आंनो फन हरबाय, आनै ओरैबायदि होनना बुंबाय। ओमफ्राय आंखौ हस्पिटालाव लवार आसामाव आंजों नांलायहैबावबाय बे। मारै होननानै नांलायहैखो? नों साला आंखौ फानहरजोब्बाय, आंखौ मुलि होदों होननानै, आरो नों नोंनि फंबायनि हिनजाव लांग्रानो फन हरदोंना हराखै? नों फन हरदोंना हराखै? नों फन हरदोंना हराखै होननायाव आं होनदों आंनि फंबायनि हिनजावनि नाम्बारबो गैया, जेबो गैया, सोर होना होनबाय आं। ओमफ्राय नोङो गावबुरानोबो खिथाहरजोब्बाय आरो नोङो प्रेसिडेन्टनोबो खिथाहरबाय। आंथ' बातारमारिनि, आं बातारमारियावनो जेनेबा आजि 30-40 बोसोर आं रायजो जाबाय। प्रेसिडेन्टआ सोर? गावबुराखौथ' आं मिथिया, आंनि बियानै आं मिथिया होनना बुंबाय आं। ओमफ्राय दाना आं नोंनि फिसानि सानैनि समाय लागोन, आंनि फिसाया बे IC आव दं, आंनि फिसानि आं समाय लागोन, जुदि आं बे लांग्रा होननायनि जुदि आङो फन हरनानै बुंदोंबा होननानै बुंबाय आं। दाना आंनि फंबायनि बिसिनि नाम्बारखौ लानानै बे लांग्रा होननानै फन बुबाय आङो। फन बुबा बे लांग्रायाबो फनखौ थिखोला। बिसोर माबा मोनसे षड़यन्त्र खालामनानै आंखौ माने फासायनो नागिरनायमोन आरो बे। माने आं हमनो हायो बेहा माने बे न'खौ लानानै फिसायखौ बुथारथारनानै बे सम्पतिखौ आं मोनगोन बेबायदि। आरो मा खालामबावदों बियो? आंनि फिसाय थैखांनानै सम्पतिया आंनि नामाव फैयो, बाहाय मा खालामहैबावबाय बियो? सार्कल अफिसाव थांनानै बियो अबजेक्सन हैबावबाय। बे हाखौ खुनु फाननोबो मोना, रावनोबो होनो मोना होननानै। ओमफ्राय दाना ओमफ्राय दाना होनबाय माबायाव अफिसाव, सार्कलाव, बे साइनि ब्रह्मआ सोरनि मा जायो फालाय होननानै सोंबाय आंनाव लेंहरनानै। बे आंनि फिसाज्लानिसो बिहामजो, बेहा मा राइट्स दं, मा अथ'राइज दं बिदि होननानै, नों माबार फैनानै नोङो साइनखौ माबा खालामना हो होननानै हगारना होबाय। ओमफ्राय बेजों मा होनो, बिदि खालामखांनानै मा खालामबाय बियो? होमबाबो दलद थाया आरो बेयो। दाना बै आंनि बोराय थैनायनि डेथ सार्टिफिकेटखौ सासे मानसिनिफ्राय लानानै बियो सन्त्रना खालामबावबाय बियो, आंनि बोरायनि सार्टिफिकेटखौ आरो। ओमफ्राय दा बेजों आं नोंगौ खोथाखौनो होनगोन, आङो गिया। बेजों सासे मास्टार माइन्ड दं, बे मास्टार माइन्डआ बेखौ मानो लानानै खारो आरो मानो बेखौ फिदिंबाय थादों? मैयाबो होनहरबाय बियो, जों एर'प्लेन नामा, जों हेलिकप्टार नामा, जों दानो थांनानै बिरनानै नोंसोरजों बिदि माबायनो, नों सोर फालाय, नों सानफ्रामबो फैसानि खोथा होनहरबाय थानाय, बेबायदि होननानै सासे गथ'खौ दम होबावबाय। आरो बेखौबो माबा सासे थांफाग्राया केमेरा खेबै माबा खालामबावबाय, रेकर्डिं खालामबावबाय। खालि बिसिनाव खालि रेकर्डिं खालामनाय, केमेरा खेबनाय, बिसोरखौ बिदि ट्रेनिं पास खालामदों नामा? दा फिसायनि जोबथा बिदायाव दंना गैया? जोबथा बिदायाव बे दा गैया, बे दा गैया, दासिमबो गैया। मानो थायाखै? मानो थायाखै? बेहा गावनि दायनिगिरिखा नालाय, गाव खारखोमानानै दं। बे न'खौ जोङो, आं दा दहाय बावथ' रायजो राजाफोर फैगोन नालाय, आङो मानसि लानानै बे बक्स बानायग्राखौनो लानानै आं बै दरजाखौ देखावनाय जादों आरो। बेनि उफरावबो बे आंखौ माबा मोनसे खालामदों, इरि खालामदों, बे न'निफ्राय लुटपाट खालामदों बायदिसिना होननानै आंखौ उल्था आरो केस जाबसिनबावनो बेनाव सेस्था खालामनाय माबा टारगेट दं बियो। नोंथांमोना सिगाङाव जिहेतु मुलि मोनजानायनि फिसालाया जिहेतु खोन्थाबाय बा बे बाथ्राखौ मिथिबाय, नोंथांमोना आयेननि गेजेरजों मानो खाराखै बा पुलिस थानायाव थाङाखै नामा? थांनायाव आंखौ पुलिसा मा होनबाय, एटेम्प्ट टु मार्डार होननानै आं केसखौ होबाय आं। केसखौ होनायाव पुलिसा खुनु रेसपन्सन होआखै, आंखौ दाम होआखै, आंनि केसखौ जेबो दाम होआखै। बेवहाय जाया, आं थांबावबाय SP आव थांबावबाय, SP आवबो आंखौ रेसपन्सन होआखै। मानि थाखाय होआखै होमबा बिसोर निस्सय
माबा मोनसे बिस्रा आयेनजों माबा मोनसे गलिनाय जाहोनानै दोननाय आरो एथ' गिदिर केसखौ माने दायथ' लायाखै बे आंनि साननांगौ गोनां आरो आंनि साननांगौ गोनां दा गथ' साबेसेमोन नोंना? आंनि फिसाया साब्रैमोन। दा जिथु गोमालांबाय बेनाव गथ' दंना गैया? बेना सानै दं, हौवासा सासे हिनजावसा सासे। माब्ला बियाबारि जायामोन बिसोर? बिसिनि बियाबारि जानाया 19 बेसेबांमोनलाय 13 बोसोर। सैद' हाबबाय दा। मोजां मोनलायनानै हाबा जादों? मोजां मोनलायना हाबा जादों। मोजां मोनलायना हाबा जादों। माने बे एरियायाव बिनि होख्रावनाय, बिनि अश्लील भाषा होननानै लामा लामा होख्रावो, बे खाथि खालानि मानसिफ्रा मिन्थियो, मिन्थिबाबो बिसोरबो माबा खालामा। मानो होना होमबा बहाबा थांनो ओंखारबा गारि साबि दोनखोमायो, बहाबा थांनो ओंखारबा मबाइल सिख'नानै दोनो, हय जुथा दोनखोमायो। आं माने बेजों आंनि न'आव 5 बोसोर रायजो जादों बियो। 5 बोसोर रायजो जानायाव बे ओरैबायदि खालामनानै जादों माने जोबनो गैया आरो जोबनो गैया। ओमफ्राय डिभर्सनिबो केस होदोंमोन, डिभर्स केसआबो गावनो फैफिननानै रायजो जाबाय। आरो बिनि गेजेराव दाख्लैयो डिभर्स मोनसे खालामबावदोंमोन, बेखौबो सानैनि गेजेराव मिलायलायनानै निमांसा जानानै 2 मासल' जादों बेबो, बे केसआ आरो। ओमफ्राय दा नै बे टारगेटआ माने बेखौ मुलि जाहोथारनानै आं बेखौ स्ल'यै फोथैथारनो होननानै बेहा थांखि दंखायो आरो बेनि टारगेटआ आरो। दा बिहामजोखौ बजबनानै लाखिगोन लाखिनानै? दा बेखौथ' आं मा होनबावनो जेनेबा बजबनानै लानाय लायैआथ' आंथ' माने जेराव बे फिसाज्लानि बे दा न'आ आंनिसोखा, आं बे न'आव थागोन, आं बेखौ जेबो खालामा। बेहा मोनसे बिसार दं, आं बेखौ अयथासारबो खालामा, जेबो खालामा। गावनि न' होननानै थायो नामाय बे गावनि खोथा। खिन्थु बियो जै दिन फिसाइया बे पयजनखौ जाहोदों ओइ दिननिफ्रायनो बे न'आव गैखाया आरो बे न'आव गैखाया। दा दिनैसिमबो बे दाबो सफैयैनि खारना मा? बिनि थाखाय मा नागिरो?